गसाइगाव आसाम बंग सीमा सिमालथाफुआव पुलिसनि सिग्रोमनायाव ड्राग्स जब्द सानै हमनो हायो। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम बंग सीमा सिमालथाफु पुलिसनि बेन्दोंआव गोग्लैनाय सिमालथाफु पिजिआर गामियाव दिनै सानजौफुनि 12:30 रिंगासो समाव सिमालथाफु गामिनि थागिबि रायजो राजाफोरा ड्राग्स फालांगिरिफोरखौ ड्राग्सजों लोगोसे हमनो हायो आरो सिमालथाफु पुलिसनो गथायनानै हरो। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिखौ सिमालथाफु गामिनि थागिबि हारानुर रशिद 22 बोसोर आरो रकिबुल इस्लाम होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसआ हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरनिफ्राय AS01AJ7671 नम्बरनि सुइफ्ट डिजायारबो साखा खबब्रै गारिबो जब्द खालामनो हायो। हमनो मोननाय ड्राग्सनि बिबांखौ 1 ग्राम होननानै मिन्थिनो मोन्दों सिमालथाफु पुलिस बिफाननि गाहाय सन्जय राय बिथाङा।